Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फरायबाय आयौ एसे स्ट्रेसा ओमफ्राय जों दा दङ मैया फार्स्ट नाइटआ जाबाय आरोना 3 तारिख 3 डिसेम्बरनिफ्राय दंमोन दिनै 4 डिसेम्बर जों दङ उदालगुरि बनरगावआव आरोना दिनै सेकेन्ड नाइट माने सानथाम थासिगोन आरो मानो होनब्ला दंमोन दिकियाजुलि साइडआव दिकियाजुलिनिफ्राय माने जों जेराव दा श' जागोन बेयाव गोजान जायो आरोना फैनायाव गोजान जागोन होननानै बे मोनसे श'खौ केन्सेल खालामबाय आरोना ओमफ्राय हारिनि शुटिं जानो गोनांमोन जाथ'ला आब'आ एसे जाय प्रडिउसार बे माने देहा मोजां नङाना थ' गाबोन नङाबा सबनिया लानाय जासिगोन आरो गेबाव नङाबा गाबोन लास्ट नाइटआव ओमफ्राय जों दा फुंनि ब्रेकफास्ट जानो बाहेरायाव ओंखारनो नागिरदों आरोना खाथियाव दखान दंनो बे थांनोसै आरो गासिबो सिख्लाफ्रा जों दा साहा लोंनो थांगासिनो बनरगाव गामि न'आ जि गोजान ओमफ्राय फुंनि ब्रेकफास्ट रुटि आमलेट जाना लांनोसै ओंखाम जाबाय दसे उन्दुबाय आरोना सानाव आं बांद्राय उन्दुनाया आधा घन्टासो उन्दुबाय ओमफ्राय दा बेलासे जाखाबाय दुगैनोसै सनिथाया रेडि जालायसै जोंनि आइराखि थियाटारनाहाय इउनिफर्म थायो आरो किसुमाना गाना खिन्थु इउनिफर्म होदों आरोना जेब्ला जों श'आव ओंखारजेनदों अब्ला टि सार्ट होनायमोन एडभान्सनिफोरनो ब्लेक ओमफ्राय जोंजों थानाय रानिंनिफोरनो रेड टि सार्ट होनायमोन आरोना ओमफ्राय दा गोजां बोथोर फैलायबायना दहायाबो बुंदों गथ'फोरनो सुइटार लाबोदों दा नायनोसै सोरना एडभान्स ना आरो जोंना थाखानायफोरना मा कालारनि नोंथांमोना देखायोना थियेटाराव टटेल आर्टिस्ट खामानि मावग्रा मिउजिक टिम ड्रामा खालामग्रा डान्सार गासै 85 जायो आरोना एडभान्सआव थांनाय बा जों थाफानाय खामानि मावग्राफोरा टटेल 85 ओंखारबोलायबाय नै जि मोजां क्रिसमासनि साजायदों आरो मोनफैलायबाय सेकेन्ड नाइटनि श' खालामनो सम बिराद डाउन जायो आरोना एक्टिं खालामनो बायो खिन्थु जेब्ला 1500-2000 अडियन्सखौ नुयो बिसोरनि होसिख्रावनायखौ नुयो माने माबायदि एनार्जि फैयो गावखौनो मिथियो स्टेजाव फार्स्ट जेब्ला गाखोयो अडियन्स माखासेखौ नुबा बोलो मोनो आरोना नायनोसै दिनैनि दाम थाङोना लोगोफोर लाबावदों नै गस्लाया बेसेबां कालारा बिराद बुरजाना साबै बे एडभान्सनि आरोना बे रानिंनि बे एडभान्सनिफ्रा गोथां गुड मर्निं लोगोफोर बिराद सिखारनो बादोंमोन आं दासो सिखारदों आरोना मुसिनो ओमफ्राय दा जादों फुंनि 5ता मैया सेकेन्ड नाइटआबो मोजां थांबाय बिदिनो जोंना श' जोबखांबाय ओंखाम जागौ माने मेकआप रिमुगावनि माने 1-2 जाखायो आरोना उन्दुनाय टाइमा थेवबो आं दिनै थाब सिखारबाय मानो होनब्ला हारिनि शुट दङ बिदि श'नि गेजेराव फिल्मनि खामानि बा मिउजिक भिडिअनि खामानि फैयोबा आं लानो हाया जायो टाइम मिलायनो हाया खिन्थु दा नै आब'नि आरोना आंनि बिब' लिंनाय आब' गावनो फट'स खालामगोन गावनिनो सल' क्रिसमासनि मुङाव माने भिडिअ बानायनो थांगासिनो दं खिन्थु मेकआप आर्टिस्टबो गैया आंनो गाव खालामगोन मानो होनबा रमान्टिक श' नङा इमान हेभि मेकआपनि गोनांथिबो गैया बे आइब्र' बिराद खम आंना इसोरा आंखौ माने बिदि दाना हरखाय साइज गैयैनो ओमफ्राय आइब्र'खौ माहाय बानायनोसै फाउन्डेसन आरो फेस पाउडार लानोसै लिपस्टिक माहाय लानोसै दख'ना गाननोसै आरो थांनोसै आरोना आब'मोना थाबैनो लांफैगोन ओमफ्राय लकेसना बहा जागोन साबैसे आर्टिस्ट जागोन आं बेखौ मिथिया मोसाबाग्रा साबैसे दं बेखौ मिथिया थांबासो मिथिगोन आं हानायमानि दिन्थिलांगोन नोंथांमोननो नायनोसै दिनैनि दिना माबायदि थाङो दिनै जोंना बेयाव लास्ट नाइट लोगोफोर ओमफ्राय जों गाबोन बेयाव थागोन ना बेलेगाव थांगोन मिथिया मानो होनबा बेनिफ्राय जोंहा 3 गेप दङ गेप थाबाबो थांग्रानो थायो नालाय थ' गेपनि टाइमाव आं शुटखौ लानो हानाय नंला आरोना फिल्मबाथाय नोङो 1 मास 2 मास लायो नालाय फिल्मनि खामानिखौ जों थियेटाराव 6-7 मास थानाय जायोना लानो हाया जायो मिउजिक भिडिअ'ना बोरैबा टाइम मिलायबा सेकेन्ड दे खालि जों हायो आरो सानावहाय बेनिफ्राय हारिनि बिराद खस्थ' जासिगोन मानो होनबा शुट जोबखानानै मेंनानै फैनानैबो आरो मोनायाव श' खालामनांगोन आरोना बेनो लाइफ खस्थ' खालामाबाथ' बोरै मोनजानो ओरैबायदि गुसु आरोना माने ओमफ्राय आं मा खालामनि जों जायनि न'खराव दङ मादैखौ बुंनोसै आं माने अर जरायैनो आरोना आङो फुदुंना लानोसै दै गुदुंनिसो दै गुदुं दुगैना लानोसै नङाबा दै गुसु जुदि दा दुगैयो आङो दा मोनायाव श' खालामनो माथोआनो ओंखारनाय नङा थाब दुगैनोसै आं रेडि जानोसै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं रेडि जाबाय आं हारसिं मेकआप खालामदों आरोना माबायदि नुदों कमेन्ट्स खालामदो आं फार्स्ट कास्टमखौ बेखौ गाननोसै आरोना ओमफ्राय खानायखौथ' आं बानायनो रोंखाया आगै मनिला लावगि होनो जोङो मोसाग्रा आगै सासे बानायना होदों आरो
ओजों गानस्लायनोसै वाइट कालार उनाव गाननोसै आरो दा बेखौ गानग्रोबाय आं थांनोसै दाना आब'आ मोनफैसिगोन सफैबाय थांनोसै दा सुटआव रेडि बेबो आंजों मोसाफागोन First time I wasn't. ट्राइ खालामनोसै मा होनो हायो जोङो लायदों ओंखाम जायाखै नालाय जों दा फिथा जाना लानोसै आरो साहा फिथा जाना लानोसै आबा दा सानसे मोनजानाय नङा साहा मोनफैबाय साहा लोंनोसै आरोखि फार्स्ट लकेसन मोनफैबाय धोनस्रि रिजर्ट भैरबकुन्द'आवनो दं आरोना बे बेयाव लाग्रोगोन आरो जाहानावबो दंमोन बिब्दि दाउआ माखासे कफि लोंनो नागिरदों बेयाव कफि लोंनो नागिरनि जोंना डिअपिया सुटखौ 11:30आवसो माने सुरु खालामबाय आरोना ओमफ्राय ससे जोब्बाय बे ड्रेसखौ जोबथ'बाय आरो ओमफ्राय दा जों ओंखाम जाना लानि मैया हरावबो जानायानो जायाखै आरोना दा एसे दानोसै ओमफ्राय कस्टिउम चेन्ज खालामसै आरो लाबावनोसै ओमफ्राय मा नाम Wilbert दैमारि बिना इउटुब चेनेलबो दङ ओमफ्राय आंनि इउटुब चेनेलबो दं कोरियोग्राफार आरोना झाकास होननाय चेनेल दं आरो साबसक्राइब खालाम नायना हो बिनि चेनेलखौबो ओमफ्राय सापर्ट खालाम आरोना दिनै बिदि फार्स्ट टाइम खामानि मावदों मोजां नांदों आरोना स्टेपखौनो जि गोरा गोरा होयो आंबो मोजां नांदों ना फोरोंनो माने फार्स्ट टाइमबाबो इन्ट्रेस्ट नांदों आरो कोरियोग्राफार बियो जों दा रेस्ट लानि आरोना ओंखाम जानानै दसे इनिफ्राय आरो लाफिननोसै ओंखाम जानो जिरायदों नोंलाय मा जागोन? जा होमबा बिथै बोरैया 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 दालि जों अमा बिबु जागोन बिथै नै बेखौ जानोसै आरोना बेनिफ्राय जों ओंखाम जाखांबाय दा कस्टिउम चेन्ज खालामबाय आरोना वाइट ड्रेस गानबाय खानायखौ खाखाबाय थांलायनोसै लकेसनाव लोगोफोर माने आं भिडिअखौनो लानो टाइम मोनासै आरोना 11:30 लादों नालाय ओमफ्राय गानस्लायनायावनो ओंखाम जानोनो कस्टिउमबो बारा चेन्ज खालामनो मोनासै बे गांसे आरो ग्रिन कालार गांसे गानोमोन बिदिनो फोजोबबाय दा थांनोसै देलायस्लाबनो हागोन ना हाला हायाबा आं बिदिनो जास्ट दख'नाखौल' दिनै गाननो गोनांखौ जाबनोसै आरो श' खालामनोसै आरोना मानो होनबा 5ता जाखाबाय जोंना 7टायाव श' दं आरोना लोगोफोर दिनै लास्ट डे बेयावहाय बेनिफ्राय नांगौ बायदि आं होनो हासाबाय मानो होनबा गानबो गोसो गैया लिपसिंफोरखौ अन दा स्पट होनाय जादों स्टेपफोरखौ नायदो आब' बनस्रिनि इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन साननैसो उनाव नोंथांमोना केमेरामेन ओमफ्राय बियो कोरियोग्राफार फालतु नङा थांदो दे फाइनालि जोब्बाय शुटिंआ जों दायो थांनोसै थेंक इउ आरो आजुलि स्पेशली मोजाङै माने स्पेशली आब'सो थेंक इउ नै आब'खौसो थेंक इउ बेसो प्रडिउसार आरोना ओरै नायना होलाय आब' खनसे आब' बनस्रिनि चेनेलाव नुनो मोनगोन आरोना लोगोफोर 6:30 जाखाबाय 7टानिफ्राय श' दङ मोनफैबायल' आरोना मेकआपखौ जास्ट सनाफोरखौ गोदोनानिफोरखौल' खेवबाय ओमफ्राय दा दख'ना गाननोसैल' बिदिनो फुंनिफ्राय बिदिनो दङ बिदिनो थांनोसै हास्लाबला आं गोदानै मेकआप खालामफिननो मानो होनबा 7टायावनो श' दङ दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर बिराद मेंबाय आङो श' जोबनायखौ टाइमाव उन्दुनोसै